हेल' खुलुमबाय लोगोफोर आदा जेम्सखौ मानो बिदि खालामखोब्रा रायजोफोर सोर गोरों खालामखो बेखौलाय आं बिराद लाजिनाय ओंखारबाय आं बिराद लाजिनो मोनबाय आदाखौ बिदि खालामनाङा आदा जेम्सखौ बेबायदि खालामनाङा आरो आब' खोमसिखौबो बेबायदि खालामनाङा आरो गुमै लावदुमखौबो बेबायदि खालामनाङा आं गासै बर'नि इउटुबारफोर दं आं गासैजोंबो लोगोसे आंनि लोगोफोरानो अल सोर बर' इउटुबारफोर दं आं गासैजोंबो लोगो जायो बिदिखाय बेबायदि खालामनाङा दुखु मोनो आंबो दुखु मोनदों आदायाबो दुखु मोनदों आब'आबो दुखु मोनदों गुमैयाबो दुखु मोनदों बेनिखायनो बेबायदि खालामनाङा सोर गोरों खालामखोब्रा सोर गोरों मानसि सोरबा मेगन साग्रा सोरबा फालतु मानसि बिसोर खालामदों सोरबा मेगन सानानै खालामदों सोरबा सिखावफोरा मेगन सानानै खालामदों सोरबा फालतुफोरा मेगन सानानै खालामदों आं बिराद लाजिनो ओंखारबाय दे भिडिअखौ नाय आदा जेम्सआ मा बुंदों नाय जय हिन्द बे जेम्सआलाय माला गोजौआव थांखोब्रा जेम्सआलाय माला थैलायखो थैबायलै भगबान मानसि फुथारगोनलै बे जेम्सआ माला गोजौआव थांलायखो हा बे फट'खौ नायलाय इसिबां मोजां मालाय इसिबां मालाय देलायदो गानफब जोमफब बेयाव जेम्सखौ ओरैबायदि मोजां फुल माला होलायनानै खनायाव गोजौआव बोखांनानै दोनदो थ बे बानायग्रायाबा सोरो खुगा गाज्रि सोरबा साव होनासो बानायदो बायदि मोनदां जेम्सआ थैथो होननानै खुगाफोरनांसिगोनलै जानाय नंला बानलु गोरान लानानै खुगाफोराबा जानाय नंला मालाय एसेबां देलाय मालाय कट सुट गस्ला गुफुर आखायाव गोदोनानि मा होनो नेकलेस देलायनाय देलायनाय उनथिं बिबार साजायनाय एसेबां मोजां बिबार साजायनायाव जेम्सखौ टाक्लाक्लानो खनायाव मा होदो बिबार मालाजो ओरैबायदि मोजां बानायनानै होदो भगबान थैबायलै अरे यार भगबाननियाव खननैसो बोर बिनोसैलै आङो रायजो राजाफोरनि थाखाय सोर बे बुहुमाव बे बुहुमनि मानसिफोरखौ जायफोरा सैथोखौ असैथो सानो जायफोरा असैथोखौ सैथो सानो सोर बैसोरनि गोसोआव हाबनानै मानसिखौ सिनायहो आफा इसोर आरो आङो बेफोरबायदिनो गुबुनजों हिंसा मालाबा सोरजोंबा थैनाय बिबार माला आलायजानानैनो गुबुनजों बेफोरबायदि खालामजानो आंनि आयुखौ भगबान इसोर गोलाव खालामनानै हो जाहाथे आङो भगबाननि अननायाव बैफोरबायदि गुबुनजों बैफोरबायदि थैनाय बिबार माला आलायजानानैब्लाबो आंनि जिउआ गोलाव जानानै रायजोनि मायबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन